Hello friends, फरायबाय Bodo Job Info official YouTube channelआव आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजाङै दङ। दा फाइनाली आसामाव इलेक्शन जानो थांगासिनो दङ। दा बेनि गेजेरावनो दाखालि रां सोबाय 9000 आरो बे रां सोनायाव गोबां प्रब्लेम्स दङ एबा ससियेल मिडियायाव गोसारगासिनो दङ जे खायसे मोनदों मोनाखै होननानै आरो मोनदों खायसे 9000 आरो खायसे मोनासै। लोगोसे BTCआव फर्म साबमिशन एबा जमा जाबावगोन नामा आरो लोगोसे गोदान एप्लाइ दायो जागासिनो दं नामा एबा अर्डार दंना गैया बेनि सायाव जों गासैबो डिटेल्सखौ लाबोदों। बेखायनो भिडिअखौ नायजोब हानायसेबां शेयार खालाम, लाइक खालाम, कमेन्ट्स खालाम आरो जाय नोंथांमोना नैबे चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट सरकारि रां स्किमनि सायाव एबा साख्रिनि सायाव नोंथांमोना बर' रावजोंनो आपडेटखौ मोनबाय थानो हागोन। दा गोबाव खालामा जों गुबै बाथ्राखौ सावरायगोन बे स्किमा अरुणोदयआ सोरनि थाखाय बानायदों एबा सोरखौ दाननांगौ दाननाङा बेनि सायाव जोङो सावरायनोसै। दायो जों फैबाय अरुणोदय 3.0आव माने बाथ्रा जाबाय दासिम देग्लायसिम खनथाम एप्लाइ जाबाय बेखायनो 3.0 आरो नेक्स्टआव 4.0 फैगोन नाथाय फैगोन ना फैया बेखौ दा जोबनायाव जों सावरायगासिनो दङ। दा बे स्किमाव सोरबादि मोनथारनांगौ आं बेनि गाइडलाइन्सखौ नोंथांमोननो रोखायै फोरमायग्रोगोन। बेनो जाबाय उइद' जिनोखि बिथांमोना रान्दि बिथांमोना हौवा थैजाबाय एबा रुंसारि जाबाय बिथांमोना आरो लोगोसे आनमेरिड जायनि बैसोआ 45 बोसोरनि बारा हाबा जायालासिनो थानाय गामियाव दङ आइजोफोरा बिसोरो कम्पालसरि 100% बे स्किमाव एलिजिबल माने मोनथारनांगौ। बिथांमोननिखौ रावबो दाननो मोन्थाय गैया। जुदि दानदोंबा कमप्लेन होयोबा बिथांमोना गोबां आयेनजों थांनांगौ जानो हागौ। देन बेनिफ्राय ट्रेन्सजेन्डार जेनाखि हिजड़ाफोर बिथांमोनाबो बाव बैसोनि खोथा गैया जायखिजाया मोनगोन। देन बेनिफ्राय नोंथांमोना बेनि जाबाय नाम्बार 3आव पार्सन विथ डिसेबिलिटि माने अंगहानिफोर जेनाखि हमना ला बेंगुराफोर बिथांमोनाबो बाव कम्पालसरि मोनथारनांगौ दाननो हाया। देन बेनिफ्राय नोंथांमोना अल होनदों माने जोबोर माने बोरायबाय बुरिबाय माने अमेनफ्रा आरो एक्सुअलि अके बेनिफ्राय अल अमेन बा जिनोखि बैसो जाबाय आरो एक्सुअलि बैसो जाबाय एकदम खामानि मावनानै जानो हाला बिथांमोना माने न'आवनो ओरैनो दं बिथांमोनाबो बावहाय मोनो आरो। देन बेनिफ्राय अमेन अफ द हाउस होल्ड ओरैबायदि बुंदों जेनोखि बिथांमोना डिसेबल जाबाय माने मर देन 60 इयार्स माने 60 इयार्सनि बारा जाबाय जेबो खामानि मावनो हाला थ' बिथांमोनाबो बे स्किमाव मोननो हायो। आरो बेनिफ्राय ओरैबायदि दङ जेनाखि अमेनफोर माने आइजोफोरनि सायावहाय माने जेनाखि बिथांमोना बेमारजों दङ अके हमना ला HIV दङ बा गोबां रोखोमनि बेमारफोर दङ थ' बे रोखोमनि आरो बेनिफ्राय अरुणोदयआ जेनाखि मोनग्रा बेनिफिसियारि दङ जेरै माइरं मोनो बेबायदि टाइपनि दङ स' बिथांमोननि माने स्पेसियेलि आइजोफोरनि थाखाय बियो लोगोसे 2 लाख जिनि न'खरा खामाया बोसोराव बिथांमोना मोननांगौ आरो बेनिफ्राय खायसे खायसे जुदि बेंगुराफोर दङबा बा हमना ला लोमजानायफोर बेमार दङबा हौवाफोराबो बावहाय एलिजिबल जायो दा बेखौ माने एक्सेप्ट खालामो। दा ओरैबायदि बाथ्रा जादों बिनि गेजेराव मेक्सिमाम बिदि गैया नालाय मेक्सिमाम बिदि गैयैखाय मा जादों मेक्सिमाम बिदि गैयैखाय नों आंहा जेनोखि ओरैनो आइजोफोरा मोजाङै दं आरो हमना ला नाथाय सोलिनो हायै कन्डिसनाव बिथांमोननोबो माने जेनेरेलनोबो होनाय जायो आरो बेखौ हमना ला 9000 दाखालि सोनाय जादों नङा होमबा। दा बेनि गेजेरावनो गोबांथार दावराव दावसि जादों। दा बेनि गेजेराव मोनसे भिडिअ ओंखारदों आं बेखौ दा बेनि गेजेराव ससे भिडिअ क्लिप नोंथांमोना नायग्रोदो जे बिथाङा अरुणोदय मोनबाय थायोमोन नाथाय दाननायनि बाथ्राखौ बुंदों माने गालांजाबाय बे बाथ्राखौ बिथाङा दुखु फोरमायदों आरो। गोसो जासिदां बावलि जादों आङो अरुणोदय मोनैनि एसां बान्दिफोरखौ मिनियो माइ हिसाबनिलै बिलाय कागज सागज बिसि खावजोबना गारजोबनोसो लुगैबाय आं। मानो बासिनांगौ मानसियालाय मानो बासिनांगौ मानो एसां गोदोर मन्त्रि MLA जानांगौ मानसिफोरालाय दुखियाफोरखौ नायाबालाय मानि मन्त्रि हाय गामियाव र' नोंसोरखौ MLA दारायनो हायदि मन्त्रिफोरा साला जों मोनबाय थानाय बान्दि मानसिफोरखौलाय मानो दाननांगौ आरो अयनाय दुखिया गैथारि मानसियानो दोङो मानो होआ होनांगौ। दानिया मोनथिबाय बेबादिनो अल आसाम गोबांथार प्रब्लेम जादों जायनि जाहोनाव खायसेखौ दानलांदों आरो खायसेखौ सोदों बेबादि टाइपनि बाथ्रा ओंखारदों आरो जाना जेनोखि मोननांगौ बिथांमोना मोननांगौमोन आरो जेनोखि एलिजिबल बिथांमोना मोननांगौ आरो जायफ्रा मोनथावा थ' बिथांमोना मोननाङा बे स्किमाव आरो दा नोंथांमोना सानो नाङा जे बे स्किमाव दंबावो बे स्किमा दायो गैला टटेलि बन्द जाथ'बाय मानोना आसामाव बिधान सभा इलेक्सन जानो थांगासिनो दङ बेनो जाबाय 9 एप्रिलाव आरो बे जेनोखि अरुणोदय स्किमा दायो गैथ'ला बे बन्द जाथ'बाय
जेब्लासिम सरकार फैफिना अब्लासिम बियो गैथ'ला आरो लोगोसे फर्म साबमिसन दायो जेबो जाला डकुमेन्टस बिबाबो नोंथांमोना दा हर मानोना दा एमसिसि नांनायाव रावबो राइट्स गैया बेबादि सरकारि स्किम होनो माखासे पलिटिकेल इस्युनि थाखाय पलिटिकेल बेनिफिट्सनि थाखाय मुलाम्फानि थाखाय लांफ्लानो हागौ नाथाय बेबादि दा जेबो अर्डार गैया दा बेखायनो रावबो दा फोथाय मानोना दा जायनोखि स्किम होगोन होनना लाङो बिथांमोना दायनिगिरि जायो बेखायनो दा बिसिडिसिआव जेबो फर्म जमा जाया आरो गोदान फर्म साबमिसन जेबो स्किमनि सरकारि स्किम बेबादि साख्रि बाख्रि जेबो दा खामानि सोलिया मानोना टटेलि एमसिसिआव बियो बन्द दा बेखायनो बुजिबाय नोंथांमोना दायो बिटिसि एबा गुबुन गुबुन अफिस लेभेलाव थांनो गोनांथि गैला बे अरुणोदय स्किमखौ नागिरनानै मानोना अल आसाम दायो बन्द जाबाय दा नोंथांमोना बेखिनिखौ मोनथिबाय दा बेनो दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेट